मे दाननि गिबि बाहागोआव फोसावगोन OHS जोबथा आनजादनि रिजाल्ट। (2024) मायथाइनि OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बेनि बागै फोसावबाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। सनिबारखालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायनि उनाव OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन बेनि बागै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रिया। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ सनिबारखालि धेमाजियाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ फैगौ मे दाननि गिबि बाहागोआवनो फोसावनाय जागोन। देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव फरायसाफोरनो पजिशन होनायनि सोलाय बांसिन नम्बर मोननो हानाय 5 फरायसाफोरनि मुंखौल' होनाय जादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। मे दाननि गिबि बाहागोआव फोसावगोन OHS जोबथा आनजादनि रिजाल्ट। (2024) मायथाइनि OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बेनि बागै फोसावबाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। सनिबारखालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायनि उनाव OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन बेनि बागै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रिया। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ सनिबारखालि धेमाजियाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ फैगौ मे दाननि गिबि बाहागोआवनो फोसावनाय जागोन। देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव फरायसाफोरनो पजिशन होनायनि सोलाय बांसिन नम्बर मोननो हानाय 5 फरायसाफोरनि मुंखौल' होनाय जादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। मे दाननि गिबि बाहागोआव फोसावगोन OHS जोबथा आनजादनि रिजाल्ट। (2024) मायथाइनि OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला होगोन बेनि बागै फोसावबाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। सनिबारखालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायनि उनाव OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन बेनि बागै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रिया। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ सनिबारखालि धेमाजियाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला OHS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ फैगौ मे दाननि गिबि बाहागोआवनो फोसावनाय जागोन। देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव फरायसाफोरनो पजिशन होनायनि सोलाय बांसिन नम्बर मोननो हानाय 5 फरायसाफोरनि मुंखौल' होनाय जादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों।